हेल' लोगोफोर, बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबावबाय। ओमफ्राय आङो दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै। आंनि बे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय, माने बयबो सोंगोन खोमा साननानै आङो नैबे आंनाव आरोना दिनैहाय रडआनो बौलांबाय आरोना बेयाव। मानो होनबा जोंहा न' गोदान बानायनायाव आरोना रड दहनना दोनदों मैयासो। ओमफ्राय आं गोसोआव गैया आरोना मैया रड दहनना दोननायखौ। बेयाव आङो थांदोंमोन, थांबाय थाखायो आरो नालाय, थांबाय थाखायो नालाय। ओमफ्राय आङो बावदों आरोना रड दहनना दोननायखौ। बेयाव सौदावना लाफ्लांनानै बियो जिलांदों आरोना। उनाव नोंसोर सोंनो हागौ आरोना लोगोफोर, मा जादों बेयाव, मा दागथा जाखो होननानै। बेनिखायनो आं सिगां नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। आंनि भिडिअआ ओमफ्राय बेखिनियानो आरोना बुंनो गोनां खोथाया। लोगोफोर, दुखु जादों आं बिराद गोसोआव अखान्थि, माने दाग गैयिखौ दाग खालामनानै लानाय जाबाय आरोना। जानो गोनांबा मालाबा बिदिनो हमना मोना दसेनो मा जायो। बाय बाय।